आरो मोनसे जिनिसखौ आङो बारा मोजां मोनाखै दा बिथांमोननि जि फार्स्ट स्टेप दा कलेजफ्राव जि गभार्निं बडि दंलाबायो बा हाई स्कुलफ्राव हायार सेकेन्डारिफ्राव एसएमसि दंलाबायो बिसोर मोनसे गभर्नमेन्टनिनो नटिफिकेसनजों बेफोरखौ दानाय जायो आरो मोनसे टार्म थायो डिउरेसन जेनेबा सोरखौबा 5 बोसोरनि थाखाय दादों खिन्थु बे टार्मा जोबनो 3 मास बा 4 मास 5 माससोल'सै सोरनाबा सोरनाबा दा बेखौ पलिटिकेल सिटुवेसना चेन्ज जादों होननानै गभर्नमेन्ट गोदान फैनाय लोगो लोगोनो सिफायला जोबनानै गोदान जि जिबि दानो नागिरदों मादों बे जिनिसफ्रा ट्रेडिसनफ्रा मोजां नङा मानो होनबा थांनाय प्रमद बर'नि दिनाव प्रमद बर'आ मिउनिसिपालिटिखौबो सिफायाखै टार्मखौ कमप्लिट खालामनो होदों मोनफ्रोमबो मिउनिसिपालिटिखौ स्टेटिउटरि नन स्टेटिउटरि बडिफोरखौ गावनि टार्मखौ कमप्लिट मावनो होजोबदों गभर्निं बडिफोरखौ गावनि टार्मखौ फोजोबनो होजोबदों बेनि उनाव बे टार्म जोबनानैसो गोदानै दाफिनजोबदों नाथाय बे इडुकेसन इन्सटिटिउसनाव दिनै बिजेपिनि गभर्नमेन्टबाबो माखासे जायगायाव कंग्रेस लिडारफ्राबो बबेबा गभर्निं बडिनि चेयारमेन जानानै दङ थ' बे मोनसे इडुकेसन इन्सटिटिउसनसो दा बेफोरखौ मानो मावदों बेखौ मावनो नाङामोन खिन्थु मावबाय जेला आफसोसबो गैया जेबो खारन बेखौ मोनैनि थाखाय सोरहाबा बिराद गिदिर लस जायो बे नङा खिन्थु बेफोर राजनितियाव मोनसे इनटलारेन्स बा मोनसे प्रतिशत परायन बादि जानो नागिरो हाग्रामा महिलारिनि समाव दानानै होलांजानाय सेन्ट्रेल सिलेक्शन बर्ड जोंहा जितु बर्ड दङमोन कमिटिफोर दङमोन बिथांमोना सरकाराव फैनाय लोगो लोगोनो प्रमद बर' बिथाङा सरकाराव फैनाय लोगो लोगोनो बै सिएसबि बर्डखौ बिथांमोना फांसनलेस खालामदों जायनि थाखाय सिएसबि गैयिनि थाखायनो गावसोरा गोरोन्थि मावनानै लानायनि थाखायनो 4 बोसोरनिबो बारा 3rd ग्रेड 4th ग्रेड आरो 3,000निबो बारा 3rd ग्रेड 4th ग्रेड ओरैनो लांदां जानानै थानाय मासियाव साकरि सोनो हायाखै।